बिकेडब्लिउएसिनि बान्जायनायाव राम मन्दिर बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै बिकेडब्लिउएसिनि दालाइ मावखुलियाव आलारि बाथि फोजोंदों। अयोध्यायाव राम मन्दिर बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव बिकेडब्लिउएसिनि दालाइ मावखुलियाव मोनाबिलि समाव आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव आलारि बाथि फोजोंजेनो बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। लोगोसे दिनैनि आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव बाहागो लायो धेमाजि जिल्ला आरो सिमेन्ट दखरानि सिङाव थानाय बर'नि माहारियारि आफादफोर खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बारग' एनडिएफबि एक्स-बिएलटि वेलफेयार ससाइटि, बर' हारिमु आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बायदि बायदिनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा खौसेयै बाहागो लायो। इहाय 22 जानुवारि 2024 मायथाइनि दिनैनि बे साना जारिमिननि मोनसे गोसोखांजाथाव जारिमिनाव सान जानानै थागोन। मानोना बेसेबांबा गोबाव बोसोर जायखौ जोङो भारतनि नोगोरारिफ्रा बुंनो थाङोबा हिन्दु जाय जोङो जायखौ हिन्दु होननानै जों मिथिलायो, हिन्दु सुबुंफ्रा बेनि मोगथां महर मोननायखौ मोननो लुबैबाय थाबोदोंमोन। बे दिनै जाफुंफैबाय। नाथाय बिनि सिगां राम मन्दिरखौ मोगथां महर होनांगौआवहाय गोबां सुबुङानो सोमावसारनोबो गोनां जादोंमोन आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों गोबां सुबुङानो जिउ बावलांनोबो गोनां जादों। बिथांमोननि मुङावबो जोङो 1 मिनिट बिथांमोननि जिउमानि आलो गोजोन थाखाय इसोरनि सेराव आर'ज गाबनायबो जों हाबाफारि लाबाय। आरो दिनै जाय हाबाफारि माने आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि जोंनि बर' कछारि अनसाय गावहाय खुंथाया बेखौ बानजायदों बिथोन बायदियैहाय, आरो बेवहाय बर'नि गासै माहारि आफादफ्रा बाहागो लानायनि थाखाय खोब गोजोननाय मोनदों आङो। गुबैयैहाय खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, धोरोमारि गौथुम ब्रह्म बाथौ आरो दुलाराय बर' ब्रह्म आइजो अनसाय आफादजों लोगोसे हारिमु आफाद आरो इउनाइटेड फराम एनडिबि आरो एक्स-बिएलटि वेलफेयार ससाइटि लोगोसे सारिना एनडिबि गासै बर'नि माहारि जेसेबां आफाद दङ बुंनो थाङोब्ला बाहागो लादों। बे खोब जोंनि थाखाय खौसेथिनि मोनसे जोंनि खामानि मावनायनि नेरसोनखौबो खोन्थानायनि मोनसे बेयो हाबाफारिबो बुंनांगोन जोङो। आरो भारतआ मोनसे हिन्दु राष्ट्र गायसननायनि जे मोनसे थांखिजोंहाय दिनैनि सरकारा भारतीय जनता पार्टि सरकारा खामानि मावबाय थादों, बेखौबो जोङो सावरायनो गोनां बाथ्रा। आरो गुबैयैहाय दिनैनि बे जाफुंफैनायनि गुदियावहाय भारतनि मानगोनां गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजिखौ जोङो बिथांनो जोंनिफ्राय जोङो साबायखरखौ बावथारनांगोन, मानखौ बावथारनांगोन। आरो बेजों लोगोसे भारतनि न'खर बिफाननि मन्थ्रि अमित शाहजिनोबो जोङो जोंनि साबायखर आरो मानखौ बावनांगोन। लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथांखौबो जोङो दिनैनि समावहाय रायखांनांगोन आरो बिथांनोबो जोङो जोंनिफ्राय मान बावनायखौ जासिहरनांगोन, बेयो सैथो बाथ्रा। आरो बेजों लोगोसे दिनैनि जे हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौसो बुंनो लुबैगोन, जोङो सल'न्थाइ मा रामायणाव फरायनाय मोननाय बाथ्रा जे रामा बिफा सिबिसुलामोना राम चन्द्रहा गासै 4 बिदा फंबाय दङमोन, रामचन्द्रआनो देरसिनमोन रामानो। बेनि उनावहाय भरत आरो लक्ष्मन लोगोसे शत्रुघ्न। दा बाथ्राया जाहैबाय बिफा दशरथनि बोसोनखौ मानिनो थांनानै बिथाङा रामचन्द्रआ बुंनो थाङोबा अरनबारियावनो 13 बोसोर 14 बोसोर गासैहाय 14 बोसोर बियो हाग्रायाव जिउ खांहैनो गोनां जादोंमोन, गावनि फंबायखौ लाफानानै आरो गावनि बिसि सिथाखौ लाफानानै बियो हाग्राबारियाव जिउ खांहैनो गोनां जानाय बे जारिमिनखौ जों फरायनानै मोनबोदों। दा बेनिफ्राय जों बेखौ बुजियो बिफानि बोसोन, बिफा सिबिसुला जेरावहाय रामचन्द्रआ बिफा सिबिसुलामोन, जोंबो बबेबा मोनसे समावहाय थासारि फैनो हागौ, जोंबो जोंनि बिफाखौ सिबिनायनि नामाव बिफानि बोसोनफोरखौ मानिनो गोनां जायोबा गोबां जोंबो गावनि हारसायाव बुङो बेखौ माने त्याग होनो आरोखि, बेखौ एंगारनो हानाय जानांगोन आरो बे गुनफोरखौ जों मोननांगोन, आरजिनोबो हानाय जानांगोन। जोंनि रायजो जानायाव इयुन जोलैफोरनो जोङो बिदिनो आखल दानायनि रादाबफोर जों होनांगोन आरो जों फोरोंनांगोन, आखल आखु गोग्गो आखल आखु फोरोंनांगोन आरो जोंनि इयुननि जि जिउ जानाय बा जिउ खांलांगोननि जोंनि जुजिनायनि लामायाव जोंबो। साफा साफा राम बायदि बिफा सिबिसुला, लोगोसे रायजो राजा अनसुला आरो सुबुं समाजनि मोजां खामानि मावनायनि जे मोनसे थांखि, बे सानस्रि बेखौ बिथा खालामना जोंबो खामानि मावनो थाखाय नाजालांनांगोन, बेखौ आं फोथायो।